अनजाग्रा ख्रिस्ट सिबियारिफोर मोनसे जोबोद गोथौ आरो मोजां न'फोरनि सोमोन्दै बुंनाय दं। न'आ इन्जुरजों एबा उकुमजोंल' लुफुंजानाय नङा, नाथाय बियो मोनसे जायगा जेराव जोंनि गोसोआ लोगो मोनज्लायो, अननाया बेरखाङो आरो सासे सुबुङा गोजोननाय मोनो जे आं बे न'निनो। बे देवबाराव जों रमनि मोनसे समायना गाहाय लातेरान बासिलिका गिर्जानि दान होनायफोरखौल' नङा, नाथाय बिनि सुबुंफोरनि गेजेराव इसोरनि न' बावनायखौबो गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे गिदिर लातेरान गिर्जाया प'प सिलभेस्टारजों 324 मायथाइयाव गथायजादोंमोन। बेखौ गिर्जाफोरनि देरसिन एबा रमनि आरो बुहुमनि बिमा गिर्जा बादियै मिथिजानायमोन। बे गिर्जाया कुंगिरी कन्स्टान्टाइननि आमोलाव लुफुंजादोंमोन। बियो जोंनि फोथायनायनि मोनसे गिदिर नेरसोन महरै मिथिजायो, मानोना इसोरा गावनि फिसाफोरनि गेजेराव थानो गोसो जायो। बे गिर्जाया अन्थाइजों एबा मार्बलफोरजोंल' लुजानायनि सोमोन्दै नङा, नाथाय जों फोथायारिफोरनि सोमोन्दैबो। गिर्जानिफ्राय जोङो बुजिनो हायोदि जों साफ्रोमबो इसोरनि थाग्रा न'फोर, आरो बे न'फोरा जिसु ख्रिस्ट बिनि अननाय आरो गोथार जिउजों गायसनजानाय। बेखौ जों मिथिनानै लानो गोनां ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर। बे लातेरान बासिलिकाया जानो हागौ बुहुमनि देरसिन बिमा गिर्जा एबा मन्दिर, नाथाय बेसेन गोसा न'आ एबा मन्दिरा जाबाय जों सुबुं हारिनि गोसोआसो। इसोरनि बोरा दै बायदि बोहैयो जोंनि जिउनि थाखाय। सेथि लाइजामाव नाबि इजिकियाला नुयोदि गंसे मन्दिरनिफ्राय दैसाखौ बोहैनाय। नुजेननायाव बे दैसाया बिब्दिनो गुबुन दैसाफोर बायदिमोन, नाथाय उनाव गिदिरसिन आरो गुवारसिन जायो। जेराव बोहैलांदोंमोन बेयावनो गोबाङानो जिउखौ मोननो हादों। जाय थैनाय लैथोआबो सोलायनानै गोथां आरो निस्तार दैखौ मोननो हादों। बे दैसाया जाबाय समायना इसोरनि महरनि नेरसोन, जाय प्रभु जिसु ख्रिस्टनिफ्राय बोहैनाय दै बे बुहुमाव गिर्जाजों मावफुङो। जेराव बे दैसानि दैया नांगोन बेयाव गोदान जिउआ सोमजियो। इसोरनि बोरा जोंनि गोसोनि गोरानसिन बालाहामा जायगायावबो सहैनो हायो। जाय जायगाफोरा पापजों गाराय जाबाय, जिउआव मेंग्लिबाय, सानायजों सैसोनानै दं, बेफोरखौ इसोरनि बोरा गोदानै जिउ खुंफुंनो खाबु होयो। दैसा जिंनि बिफां लाइफांफोरा जेरै मोनफ्रोमबो दानाव फिथाइ थायो, थिग बेबादिनो जोंखौबो बिफा इसोरा हांख्रायो अननायनि, निमाहानि आरो अनफावरिनि फिथाइफोर थायनो थाखाय। जोंनि जिउनि गुदिया प्रभु जिसुनियाव जानांगौ। मानो? नैथि लाइजामाव गोथार पाउला जोंनो फोरमायो, नोंनो इसोरनि थाग्रा न' आरो इसोरनि गोथार जिउआ नोंनियाव थायो। जोङो साफ्रोमबो गोथार न'फोर। इसोरनि मेगनाव जों बयबो बेसेन गोसा, प्रेसियास। प्रभु जिसुआनो जोंनि जागायजेननाय, आरो जोंनि खामानिया जोंनि जिउखौ बिनियाव फोथायनायजों, गुरै जानायजों आरो अननायजों लुफुंनो गोनां। दुगा जानाय एबा सेल्फिश जानाय गोसोजों नङा लोगोफोर। जोङो बे न'खौ पाप मावबाय थानायजों, मुगैनायजों आरो निस्तार गोसो नङैजों निन्दियोब्ला जोङो गाव गावखौल' खुनि खालामा, जोङो प्रभु जिसुनि मोदोमखौबो खुनि खालामो। नाथाय जोङो अननायाव थायोब्ला, निमाहा होयोब्ला आरो इसोरनि थाखाय मावोब्ला, इसोरनि समायनाया जोंनि गोसोखौ आबुं खालामगोन। जोंनि गोसोनि न'फोरखौ फोसाबनाय गाहाम बाथ्रानि गेजेरजों खोनानो मोनो।
प्रभु जिसुआ जेरुसालेम मन्दिराव हाबफैनायखौ आरो गलादारफोरखौ मन्दिराव फालांगि खालामनायनिफ्राय हुयनहरनायखौ जोङो खोनानो मोनो। प्रभु जिसुआ बुङो बेफोर गासै जिरादफोरखौ लां, आंनि आफानि न'खौ फानबायग्रा जायगा दाखालाम। आरो बियो बुंबावदों बे न'खौ सिफाय आरो आङो सानथामजों लुफिनगोन। बियो गावनि मोदोमखौ बुंदोंमोन जाय गोथार क्रुसाव बावनाय जागोन, थैगोन आरो सानथामनि उनाव सिखांफिनगोन। जाय गोदान आरो जोबनो गैयै गोथार न', बिनि मोदोमनिफ्राय दै आरो थै ओंखारगोन। बे मोनसे साक्रामेन्टफोरनि नेरसोन जाय जोङो गोथां जिउखौ मोननो हायो बे साक्रामेन्टफोरजों। बेनिखायनो जोङो बयबो गोथां न'फोर लोगोफोर, जों जेरै बयनिख्रुइबो गाहायसिन लाट्रान बासिलिका गिर्जानि रादायखौ मान बावनायजों लोगोसे फै जों गावखौ गोदानै समायखिरा लानि जे जोंनि गोसोफोरा निस्थार आरो खुला जानाय बायदि, जोंनि न'फोरा आरज गाबग्रा जायगाफोर जानाय बायदि आरो जोंनि जिउआ इसोरनि थाग्रा न'फोर जानानै गोजोङै जोंबाय थानाय बायदि बे